हट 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 हट। सभी दोस्तों को नमस्कार। ये है राजस्थानी अजमेर का बकरिया। फिलहाल हम आ चुका है, बक्सर डिस्ट्रिक्ट में है। और आप लोगों को बकरा चाहिए तो आप लोग चॉइस कर सकता है, आकर विजिट कर सकता है। बहुत ही बढ़िया क्वालिटी का बकरा है। नोंथांमोना फैनो हागोन, फैनानै समायना समायना बोरमाफोरखौ सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय। सिन्था गैया, जोबोद मोजां बोरमा। जों एडजास्ट खालामनानै बोरमाखौ हरगोन। जेबो सिन्था गैया नाय। बाक्सा डिस्ट्रिक्टआव आरो उदालगुरि बाक्सा डिस्ट्रिक्टनि कुमिरकाटायाव नोंथांमोना बेफोर बोरमाखौ मोनगोन। बेनिफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि माने डिमाकुसि खासिबारियाव। तो आं स्क्रिनाव कन्टेक्ट नम्बर होगोन, बेबायदि नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै फैना लांफैनो हागोन। नाय, इतना बढ़िया क्वालिटी का है। गुजरी, सिरोही, अजमेरी मानना पड़ेगा, हमको काफ़ी अच्छा लगा है। ये रहा अच्छा नस्ल का बकरी। धन्यवाद। गासै लोगोफोरखौ बरायबाय। नै राजस्थान आजमेरनिफ्राय बड'लेण्ड आसाम बड'लेण्डसिम सफैबाय। नोंथांमोना मोननै जायगायाव बोरमाखौ मोनगोन। मोनसेया जाबाय उदालगुरि डिमाकुसियाव, उदालगुरि डिस्ट्रिक्ट डिमाकुसियाव, आरो मोनसेया जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्ट कुमिरकाटायाव। तो नोंथांमोना बोरमाखौ जुदि नोंथांमोननो नांगौब्ला फन खालामनो हागोन। सिन्था खालामनो प्रयोजन गैया। 100% सिकिउरिटिनि दारा जोङो बे बोरमाखौ जोंनि हालामाव एडजास्ट खालामखांनानै मोजाङै सार्भाइभ खालामनो हानाय जानायनि उनावसो जों बोरमाखौ हरगोन। आरो अलरेडि जों जिबायदि केरेक्टाराव नुफैबाय बोरमाखौ, एकदम जोबोद मोजां, सिन्थायानो गैखाया। जोबोद मोजां। मर्निं टाइमनि जाबायनि ब्रेकफास्ट आरो जेबो असुबिदा गैया, सिन्था गैया। नोंथांमोना फैनानै नायफैनो हागोन। नोंथांमोना गावनि गोसो बायदि सेलेक्ट खालामनानै लाना थांनो हागोन। जायखिजाया बोरमानि असुबिदा प्रब्लेम बेमार आजारखौ लानानै नोंथांमोना जोंखौ फन खालामनो हागोन आरो जों A to Z हेफाजाब होनो नाजागोन। तो बेनो राजस्थान आजमेरनिफ्राय जों लाबोनाय बोरमाया। गोजोन्थों।